खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। साननायफोरा फैमाल जाजोबनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन, दुखुयैनो साना बारलांनो हागौ। वृष राशि, रां रुफानि गोनांथि जानो हागौ, दाहार लानो गोनां जानो हागौ, गाज्रि सान। मिथुन राशि, मोजां रादाब मोननो हागौ, जोबोरैनो सुखुनि सान जागोन, सुखुयै सानखौ हगारहरनो हागोन। कर्कट राशि, जानानै थानाय आगोलनि बेरामा गानो हागौ, देहाखौ जोबोरैनो सुख मोननो हागौ। सिंह राशि, फरायनायाव हेंथा मोननो हागौ, गोसोआ असान्थि जानो हागौ। कन्या राशि, न'खराव बिफानि सुखु फैगोन, अनज्लायनानै थानो हागोन, मोजां सान जागोन। तुला राशि, देहाया मोजां थासारियाव थागोन, गोहो बोलो फैनो हागौ नोंथांनि देहायाव। वृश्चिक राशि, गोसोनि साननायफोरखौ बुंथिनो हायै जानो हागौ, उसुखुथु मोनगोन। धनु राशि, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जानो हागौ, साननायफोरा जाफुंगोन, मोजां सान जागोन। मकर राशि, मानिबा जाहोनाव बदनाम जानो हागौ, साना जेथोगोनां जानो हागौ। कुम्भ राशि, रंजा बाजा समखौ हगारहरनो हागोन, गोजोन सुखु फैगोन, मोजां रादाब मोननो हागौ। मीन राशि, जुलिनि गोदान रादाय खानो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन, गोथार सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो yoga classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experience faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 call खालामनानै सुलाद लानो हागोन।